Welcome to Komodi Damal Channel. खुलुमबाय लोगोसेयैनो आं फैबाय नोंसोरनि सेराव फंनैसो खोथा सावरायनो नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ आरो नुबायबो जानो हागौ 2019 आव जालांनाय फोरमान फिल्मखौ बिथांमोना नायगोन ना नायाखै आं बेखौ मिथिया बाट बिनिनो आं मोनसे फिसा स्क्रिप्ट आरो फिसा काहिनी लानानै नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै फोरमायनो थाखाय आखायाव लादों आरो बे फिसा स्क्रिप्ट आरो फिसा काहिनीया मा जागोन जोंहा मुंदांखा नोंथांमोना सिनायखायो आरो मिथिखायो बिनि मुङानो जाबाय प्रबिन मैथा बर' प्रबिन मैथा बर'आ हिन्जावजों बोरै गारलायो आरो बोरै दुखुथियाखौ दोनथ'नानैब्लाबो गावनि दुखुखौ बोरै दिन्थियो बा हिन्जावा मानि थाखाय गारो नोंथांमोना दिनै बे आंनि ससे फिसा काहिनीयाव नोंथांमोना नायलांनो हागोन आरो नुगोन बिथांनि मुंखौ आं गिबियावनो खावलायनो सानदों जोबोद रोजा रोजा साबायखर आरो लोगोसे बिथाङा 2017 आव बेस्ट डाइरेक्टर आरो बेस्ट स्क्रिप्ट राइटार मोनदों आरो बिथाङा मोनबावदोंमोन माखासे आं बेखौ बावबाय बिथांमोना नोंथांमोनखौ नुबानो सिनायखागोन जे जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टनि आरो बिथाङा सासे कलेजनि प्रफेसार फोरोंगिरिबो बिथाङा जोबोद मोजां दिनैसिम मोजाङैनो मोजां काहिनी मोजां फिल्म मोजां डाइरेक्टर मोजां डाइरेक्सन होबोगासिनो आरो लोगोसे दिनैनि बे दुखुआ माबायदि जालांदों आं बेखौ देखायलांनोसै भिडिअखौ बारा गोबाव खालामला नोंथांमोना भिडिअखौ नायनायनि सिगां मोजां मोनदोंब्ला बा फसायदोंब्ला शेयार आरो लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव गिबियावनो आंनि खुलुमनायखौ नाजावदो आरो आंखौ निमाहा होदो। आं नोंजों हाबा जादोंब्लाबो बिसिनि अननायखौ होनो हायासै। नों आंखौ गाज्रि दामोन। आंहा गुबुन सासे सानजारि नोगोराव मोजां मोननाय दंखायो। आं आइ आफानि जासिनायावसो नोंजों जुलि जाफिननो गोनां जादों। नाथाय मा खालामनो आं दासिमबो आंनि मोजां मोननायखौ बावगारलांनो हायाखै। ओंखायनो आं नोंनि गोजानाव जायखारलांनो नागिरबाय। हायोब्ला नों आंखौ निमाहा होदो। नोंनि थगायसुलि हायनारि। दादि आं थांनोसै दादि नों मोजाङै थादो दे नों माथो गाबदोंसो दादि गाबनाङा दादि आरो नों बे जुमाय लोंनायखौ गारदो दादि नुवाखै आबौआ बोरायबाय नोंनि थाखाय एसेबां दुखु खालामबाय थायो